दाथ' बेयाव फिल्मखौ मोजां खालामनो थाखाय जोबोद खस्थ' खालामदों आंल' खालामाखै लोगोसे जाय जाय बेयाव फाव खालामदों फावगिरिफोरा गावबा गाव एक्टिंखौ बिराद मोजां खालामदों आरो आं बेफोरबायदि फिल्मखौ सिगांनिफ्रायनो बिराद खालामबाय थानो लुगैयोमोन एसे बेफोरबायदि सिखाजों बोरलाजों दावहा नांलायलायनाय मानाय इसोरनि अननायाव बेबायदिनो आं गावखौ खाफाल गोनां होननानै साननानै लानांसिगोन आं मोजाङैनो बेयाव महरगिरियाव आं मेन रलावनो खामानि मावनो चान्स मोन्दों आरो आङो बेबायदिनो सिगांनिफ्राय आं जा फिल्म खालामबोबाय थादोंमोन बेयाव बिनिफ्राय एसे इउनिक मोन्दों आं बे फिल्मखौ स्ट'रि स्क्रिप्ट लानानै दास बिनिफ्राय मा होनो जोबोद मोजां मोन्दों आं बेयाव स्ट'रिखौ माबानानै बे एक्टिङाव आं बारा बोलो नाङाखै बे केरेक्टार्सआव हाबनो थाखाय बिराद मोजां मोन्दों आं खालामनानै आरो दिनै जोबोद गोजोनथाव खौरां दा दिनै प्रिमियार श' हिसाबै बयबो पाब्लिकफोरा गोबां सापर्ट खालामदों बिसिनि क्राउडखौ खोनानानै बिसोरजों नायफानायाव बिराद इन्जय खालामगासिनो दं दा बेथ' दा एसे थोंजोङै बुंनांगौ गोब्राब जासिगोन जिखुनु आंनि आइडियायाव 12ता जासिगोन खोमा 12तासो आरो गोदान फैगासिनो दङ नामा दाथ' जेबो गैथ'वा बेनि जाफैयो नायनोसै मा जायो नायगिरिफोरखौ नायनो हांख्रायदों नामा आं दा बेखौनो होनो दा जोंनि सिनखाय फिल्मखौ गासिबो नायनो फै आरो सापर्ट खालाम बेबायदिनो दिनै नुबाय ज' पाब्लिकफोरजों दिनै जों लोगोसे ज'यैनो प्रिमियार श' दा बिसिनि क्राउडखौ आं दहायनो होनखांखाबायमोन जास्ट गोसोखौ बिराद मोजां मोनो बिराद फिल मोन्दों दा जोंनि सिनखाय फिल्मखौ बेयाव जाय जाय बिथांमोना नायफैदों थेंक इउ स' माच आरो बेबायदिनो नायलांबाय थाबावदो जे जायगायाव देखायनो नागिरदों जा जायगायाव आरो देखायबाय थाबावगोन गुबुन गुबुन जायगायाव नोंथांमोना नायफैबानो जाबाय सापर्ट होबानो जाबाय